Hello guys, good morning. Welcome to my new vlog. दिनैनि गोदान भिडिअ आं नोंथां गासैमोनखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाबाय। दिनै आं खालामगोन लोअर बडी एक्सारसाइज जायखौ बुङो जोङो थाइ वर्कआउट। जानो हागौ गासैबो मोजाङैनो दङ, स' टाइमखौ बारा वेस्ट खालामालासिनो दानिया जों भिडिअखौ जागायदिनोसै। लेट्स गो। भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोननो मोनसे जिराद नङा, बिराद गोजोनथाव जायखौ जोङो फुङाव सिखारनानै नुयोब्ला बिराद गोजोननाय मोनो। स' नायदो। Yeah. Oh my God! फुङाव सिखारनानै थाबायनाय एन्ड मोनायाव थाबायनाय बिदि थान्दा बार जानाय बिराद गोजोननाय मोनो आरो ओरैनोथ' फुङाव बारा गारि फैयाखै, नाथाय दा लकडाउननि समाव जेबो पलिउसन, साउन्ड पलिउसन, गारि मटरनिफ्राय ओंखारनाय धुङा सुङानि पलिउसन जेबो गैया नालाय, बेनिखायनो बांसिन साबसिन मोनदों आरो। नोंथांमोना जानो हागौ गासैबो मोनथिबाय, बलिउडनि सासे एक्टर इरफान खान बिथाङा दिनै बे बुहुमखौ नागारनानै थांबाय। जोबोद दुखु नांदों, जेराव जों बिथांखौ माने सानफ्रोमबो टिभि फिल्म इन्डास्ट्रिनि जुगाव बलिउडआव बिथांखौ नुनो मोनबाय थायोमोन। बिथांनि जिउआ जोंजों लोगोसे बे बुहुमाव दंफायोमोन, नाथाय बिथांनि जिउआ दिनै गोमानानै थांबाय। आं इसोरनि सिगां आरज गाबगोन जे बिथाङा सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनहैथों। एक्सुवेलि ओरैनो आं जिमाव थाङोमोन एसे गामिनि खाथियावनो मोनसे जिम दङ। दा लकडाउन गासैबो बन्द नालाय, स' बेवहायबो थांनो हाया जादों। बेनिखायनो आं दा एक्सारसाइजखौ न'आवनो खालामगोन, सिथ्लायावनो हायावनो। स' दिनै बिदिनो खालामगोन, बेयावनो खालामगोन। नोंथांमोना नायदो जोबनायसिम नाय। जायफोरा साबस्क्राइब खालामाखै अननानै प्लिज साबस्क्राइब खालामनानै होथार। जायफोर नायदों बिथांमोना प्लिज भिडिअखौ लाइक खालाम, शेयार खालाम, बेल आइकनखौबो थुनानै हो। दिनैनि मेन भिडिअखौ बेनिफ्रायनो जागायजेननोसै। दिनैनि वर्कआउटआव जों खालामगोन गिबियावनो जाम्पिं जेक्स, बेनिफ्राय स्क्वाट्स, बेनिफ्राय साइड लाइन, बेनिफ्राय बेकवार्ड लान्स, जोबथारनायाव खालामगोन डंकी किक। स' जों गिबियाव खालामगोन जाम्पिं जेक्स 437। फैदो जागायजेननोसै। I don't know, where's the life at? Where's my childhood? Is this called living? I don't know, I don't wanna grow, just live myself. I don't wanna grow, the things I left behind me. I don't wanna grow, just live myself. I don't wanna grow, the things I left behind me. Just live my behind me. Just live my behind me. Look behind me. Look behind. Look behind. Look behind. Where's the life at? Where's my childhood? Is this called living? Look behind. I don't know, where's the life at? Where's my childhood? Is this called living? Look behind. I don't know, I don't wanna grow, just live myself. I don't wanna grow, the things I left behind me. Just live my behind me. Just live my just live my behind me. Just live my just live my behind me. Just live my just live my behind me. I don't know, I don't wanna grow, just live myself. I don't wanna grow, the things I left behind me. दिनैनि भिडिअ बेखिनियानो दंमोन। आं आसा खालामो नोंथांमोना जोबनायसिम नायनानै मोजां मोनगोन। थेंक इउ
so much, guys. Bye bye. behind me.